फिन खेबसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। तो जायफ्रा मोजां मोनो नायलांनो हागोन। आङो बारा गोलाव खालामा, सुंद' आपडेट लानानै फैफिनबावबाय समायाब्लाबो। तो बिदिब्ला जागायलांदिनि। जोंनिया 20 नम्बर इन्स्टलमेन्टआ बिराद गोबाव जाबाय। PM किसानना लेट जाबायना, तो मा जागोन दा, हाबगोन ना हाबला गोसोआव गोबां सोंलु जाबाय। जेबो आपडेटसानो फैयाखै दासिमबो। तो मा जाबावगोन, जोङो बे दैज्लां बोथोरावनो मोनोब्ला मोजां जागौमोन सानदोंमोन। तो मासानो फैयै फैयै जोबलायलायनोसै। दिनै बेबायदिनो 28 मोनफैबाय आरो बारा दिन गैला, बे मासा जोबसिगोनानो। तो थेवबो नेनानै थादिनि बे साननैसोनि बिथोराव मा आपडेट्स फैयोना। तो जोङो गोबां नेबाय एबारावहाय। सरकारनाहाय फैसासो गैला ना मासो गैला तो मिथिनो मोनला ना। तो गोबां निउस माखासेखौ दामबाय, फैसायाबो हाबा मुंबो हाबा ना। तो नेनोसै, हाबनाया हाबगोन सानसेब्लाबो, एसे लेट जागोन आरोना। तो बे मासाव हाबाब्लाबो नेक्स्ट मासाव हाबनाया सियर आरोना। तो लोगोफोर बारा गोलाव खालामा, आङो आपडेट्स मोनोब्ला लानानै फैगोन आरोना। दासिमहालागै जेबो बेबायदि अफिसियेल आपडेट गैया। तो नेनानै थाबावनि साननैसो। बिदिब्ला आङो बारा गोलाव खालामा, दिनै बेसेखिनि सुंद' आपडेट्सखौनो आं लानानै फैदोंमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।